गुड मर्निं दिनै मोनसे टपिकनि सायाव डिस्कास खालामगोन नोंथांमोना उइदाउट स्किप भिडिअखौ फुल नायबानो जाबाय। दिनैनि दिनाव अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय। जोंनाव बोसोरफ्रामबो आसामाव एभ्रि इयार माने टेट जाबाय थायो। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बिटिआरआव लाथिख' एबा बिटिसिआव लाथिख'। प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जोंनाव जुदि पावाराव फैयोब्ला जोंनि बिटिसि एबा बिटिआरआव थानाय इडुकेशन सेक्टराव जाखिनि समस्याफोर दं बे सलुशन जाजोबगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। जोंनाव बर' मिडियामाव फरायनाय गोबां लाइमोनफोर दं। टिचार इलिजिबिलिटि टेस्ट होनदों, टेट होनो जायखौ। दिनै बिथांमोना क्वालिफाइ जानानै दं, थाखा फैसा गारनानै दिनै क्वालिफाइ खालामदों। दिनैनि दिनाव मानो बर' मिडियामनि जेबो गोदान पस्ट एबा रिक्रुइटमेन्ट होनो हाया? प्रमद बर'आ दिनैनि दिनाव लाजिनांगौ। प्रमद बर' बिथां पावाराव फैनाय लोगो लोगोनो जोंनो इडुकेशन सेक्टराव लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय जोङो गोबां खामानि मावगोन एबा हिउज डेभेलपमेन्ट जागोन होननानै बुंदों। बाट नोंनि कमिटमेन्टआ जेबो मावनो हायाखै। दिनैनि दिनाव माखासे जायफोर बिथांमोना माने टेट एग्जामाव क्वालिफाइ जानानै दङ, दिनैनि दिनाव बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। थाखा फैसा गारनानै दिनैनि दिनाव टेट एग्जाम लिरबाय, क्वालिफाइ जाबाय। दिनै बिटिसि सरकार एबा बिटिआर सरकारा जोंनो मोनसेबो रिक्रुइटमेन्ट खालामनानै होनो हाया। दिनै लाथिख' बिटिसिआव आसामाव एभ्रि इयार ओंखारो, नाथाय जोंनि बिटिसि एबा बिटिआरआव दिनैनि दिनाव मानो ओंखारा? दिनैनि दिनाव लाजिनांगौ। नोंसोरो इसिबां गिदिर गिदिर दैदेनगिरि लिडारफोर थानानैबो थैनानै थागोन। दिनै जोंनि बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिग्रा मानसिफ्रा बिदि जायो। नोंथाङा बुंदोंमोन बयनिबो फिसाया न'खर न'खर बर' मिडियाम फरायजोबनांगौ होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव माथो रावबो जेबो खामानि मोननो हायाखै। होमबा मा दरखार दंमोन? बिथांमोना माने डिलेड बिएड कर्स लानानै मा लाब दंमोन? दिनैनि दिनाव क्वालिफाइ जाबाय, टेट एग्जाम क्वालिफाइ जाबाय। आफ्टार क्वालिफाइ जेबो बेनिफिट गैया, जेबो रिक्रुइटमेन्ट गैया। आसामाव ओंखारबाय थायो, बाट जोंनिया बिटिसिआव मानो 106 गाहाम 102 गाहामल' ओंखारो भेकेन्सिसा। दिनै जोंनि बिटिसिआव नायदो एबा बिटिआरआव नायदो, जोंनि बर' हारिफ्रा जौगानायाव बेसेबां दासिमबो उनफारसे दङ। दिनैनि दिनाव जोंखौ डमिनेटिं एबा सोबख'नाय, जोंखौ गाज्रि नोजोरजों नायो। दिनैसिमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ डेभेलप जाजानो गियो। बर'आ बुंदोंमोन सिगां जेब्ला बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन, अब्ला बुंदोंमोन गोदोनि सरकार फर्मार चिफ अफ बिटिसि मिस्टार हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारखौ बुंदोंमोन, क्रिटिसाइज खालामदोंमोन, निन्दा होदोंमोन। दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिआव गोबां लाइमोनफोर दं, गोरों गोरा दं। माबा मोनसे साख्रि पस्ट खालामनानै हो, गथ'फ्रा इन्ट्रेन्स होगोन, एग्जाम होगोन, क्वालिफाइ जागोन। जायनाव रोंगौथि दं बिथांमोना इन्टारभिउ होनानै पास जायोब्ला साख्रिखौ मोननो हाथों होननानै बुंदों। नाथाय दिनैनि दिनाव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौबो बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा आफ्टार पिस एकर्ड, आफ्टार बिटिआर एकर्ड जालायलायनानै जोंनि बिटिसिआव ट्राइबेल एरियायाव हिउज डेभेलपमेन्ट जागोन होननानै बुंदों। उइथिन 6 मान्थ बाट देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट। बाव जेबो हिउज डेभेलपमेन्ट गैया। रायजो राजाफोर गोबां थगायदोंसो। नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ। गाव बुंनाय खोथाखौ गोसोखांनांगौ। नोङो सिगां बुंदों आबसुनि प्रेसिडेन्टशिप थानाय समाव नोङो मा बुङामोन? मा गिदिर गिदिर खोथा बुङामोन? पावाराव फैयोब्ला आङो नायगोन, बयनोबो साख्रि होजोबगोन, मागोन, बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। नाथाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ। नोङो जाय बिथांमोना दिनैनि दिनाव क्वालिफाइ जानानै दं बिसोरनो रिक्रुइटमेन्ट हो बिटिसिआव एबा बिटिआरआव। आरो हायाब्ला सिरि था। गोदोनि दैदेनगिरिफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ बुंदों नोंथांमोना मानो गावसोरखौल' सानो, जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि माव होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव पावाराव फैनाय नोंलाय मानोथो मोनसेबो पस्ट नोङो माबा खालामनानै होनो हायाखै? दिनैनि दिनाव मानोथो लाइमोनफोरखौ सोसनना होनो हायाखै? मोनसेबो रिक्रुइटमेन्ट लाबोनो हाया नोङो। लाथिख' एभ्रि इयार आसामाव टेट जायो। जोंनि बिटिसिआव एबा बिटिआरआव मानो लाथिख' 106था गाहामल'? अब्ला जोंनि बर' हारिया जोबस्रांनो बेसे गोबाव एबा जोंनि बर' भाषाया जोबस्रांनो बारा गोबाव गैया। दिनैसिमबो जोंनि बर' नोंथांनि बिटिआर एकर्डआव जोंनि बर' हारिनि ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल एन्ड इक'नमिक एन्ड लिंगुइस्टिक एन्ड मा होनो सेफगार्ड, ओमफ्राय माखासे इडुकेसनेल सेक्टरनि सेफगार्ड दंजोबो होननानै बुंदों। ओमफ्राय दिनै लिंगुइस्टिकफ्रा जुदि एक्सेप्टेबल बिटिआर एग्रिमेन्टनि दारै जोंहा मोजां जाबायब्ला दिनैनि दिनावलाय मानोथो जेबो खालामनो हाया? जोंनि बर' हारिनि भाषा, राव, हारिमु, सोदोमस्रिफ्रा दिनै सेफगार्ड बा लिंगुइस्टिक जोंनि बर' हारिनि जेसेबां कालचार एन्ड इक'नमिक ट्रेडिसनेल एटसेट्रा बा एभ्रिथिं दिनैनि दिनाव
एक्सेप्ट जाजोब्बायब्ला बे बिटिआर एकर्डजों दिनैनि दिनाव जोंनि बर' रावा मानो गोमालांनो हमखो एबा दिनैनि दिनाव बर' मिडियामजों फरायनाय स्टुडेन्टफ्रा साख्रि मोनला नामा दिनैनि दिनाव प्रमद बर'आ जुदि बुङोब्ला बिजेपि सरकारखौ बुङोब्ला दिनैनि दिनाव जेबो खोथा बुंनो हाया रायजो राजाफोर इउपिपिएलनि बेसेबां लिडारफोर दं एबा दैदेनगिरिफोर दं बिजेपि सरकारनि एगेन्स्टै जेबो खोथा बुंनो हाया जुदि बुङोब्ला प्रमद बर'आनो जा बा फिरिंगियानो जा जेसेबां दं इउपिपिएलनि दैदेनगिरि एमसिएलए इएमफोर दं दिनै जुदि बुङोब्ला हाग्रामाजोंसो दागोन सरकारखौ बिदि बुङो बिसोरो ओंखायनो लाजियो दिनै जेबो बुंनो हाया बिसिनि सरकारा खामानि गैया दिनै माबा मोनसे खोथा बुङोब्ला दिनैनि दिनाव लाजियो बिसोरो बुंनो हाया जेबो अप्रेसिभ खालामनाया जोंनि बर' हारिफ्रा जुदि सोरजोंबा बुजायो मायो दाखालिनि जाथायफोर एनुवेल लोगोफोर जुदि बिदि खोथा बुङोब्ला बा अप्रेसिभ जायोब्ला बिजेपि सरकारनि हेंथायै जुदि खोथा बुङोब्ला बिथांमोना डाइरेक्ट बुंजायो बिजेपि सरकारजों जोङो नोंसोरजों सरकार दानाय नङा एलायन्सखौ सिफायगोन ब्रेकआप खालामगोन हाग्रामाजों दागोन होननानै बुंनानै दम होजायो बिसोरो लाजियो खोमाखौ साफ्रे जायो जेबो बुंनो हाया दिनैनि दिनाव लाजिनांगौ पावारफुल लाय नै इउपिपिएल सरकारा फोरथो लाजिनो रोङि सरकार खामानि गैया